हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै दिनैहाय आइनि थैनाय सान आरो ओमफ्राय बेनिनो आङो एसे खला होबाय आरो ओमफ्राय नैबे भिडिअ जाहैबाय जुननि 1 तारिख 2023 निमोन आरो ओमफ्राय आङो बे भिडिअखौ सिगाङावनो लानायमोन ओमफ्राय आङो दिनैसो आपल'ड होबाय आरो लोगोफोर दिनैहाय आइनि मा होनो रुंसारि सानमोन नालाय ओमफ्रायनो न'आवहाय जमा फेमिलि जयग' होबाय आरो जाहाथे आइनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो हाया माथो निहारिकाया रिसिकाजों हायाखै नों हायो दे खमलायलाय आब'खौ आब'जों आं दहायनायखौनो हायो दे ओमफ्राय नै जोंहा न'आवहाय माने सारादुनि पनिर हादों आरो माने मोनायावनो हानानै रेडि दोनखाबाय ओमफ्राय अखानायैसो नालाय बसआ सारादुआ आरो लोगोफोर जोंना सारादुखौ बस होननानै बुङो आरो नैबे मोनानि जानाय लोंनाय जगार खालामगासिनो बेखौ बेलासियाव संगोन बे फ्राय संखाबाय दिरेमरेम दोननो नामा बे रानखाला माबादो बोस्लायदो नैबे भिडिअआ जाहैबाय सारादुनि भिडिअमोन आरो लोगोफोर डिसेम्बरनि 18 तारिखनिमोन ओमफ्राय बेखौ आङो रुंसारि सानजों लोगोसे जमाहाय होनाय जाबाय आरो बे भिडिअआ सिगाङावनो लानायमोन ओमफ्राय आङो आपल'ड होनाय जायाखैमोन आरो बहुद लेट जाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे अखानायै फुंनि बावनायमोन आरो गोथैनो बावनायमोन माखासे मोनजायै बुस्थुफोरखौ माने संनानै बावदोंमोन आरो गाव बेमार जानाय समाव जानो आसा थालांनायफोर ओंख्रिफोर बा मेथाइफोर बेफोरखौ बावदोंमोन आरो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो
गोजाननिफ्राय फैदों उदालगुरिनिफ्राय बिसोर मान लाफैदों बिदाय होनायाव दिनै बिसोर खौसे जानानै हगारनाय जासिगोन आरो बे न'खरनि नंला होननानै बिसोरो न'खौ बिदाय होनाय जाबाय। नोंनि फिसाला नोंनि मिसुला दिनै बै समनिफ्राय न'खौ बजबनानै लानानै दिनै बिसोर बिदाय होबाय जोंनि न'खरनि मानसि नंला बियो होननानै दिनै रायजो राजा आइ आफाफोरखौ साखि लानानै न'खौ दिनै बिदाय होनाय जाबाय। नों दिनैनिफ्राय बे न'खरनि मानसि नंला नों जेरावखि थाङा थांनो हासिगोन। खुलुमदो आयं। जमा खौसे जानानै न'खौ बिदाय होनाय जाबाय। बे बिदाय होनायाव न'खौ मान लादों सनमान लादों रायजो राजाखौ लानानै साखि लानानै दिनै बिदाय होदों आरो आलासिफोरनो नै ओंखाम जाहोबाय दायो रुम सिङावहाय। ओमफ्रायो जोंनाथ' सारादुआव मिरामिस नालाय ओंखायनो बेदरनि जायगायाव पनिर होयो आरो जोंनिया ब्रह्मफोरनिया। ओमफ्राय नै लोगोफोर सारादु जोबखांनायनि उनाव लास्टावहाय जोंहा आफानि बार्थडे दङमोन आरो बिनिनो फिसा सेलेब्रेट खालामदोंमोन। नोंथांमोना नायलांदो ओरैबायदि हारलाखा आरो लोगोफोर ओंखायनो आं भइस सोनो गोनां जाबाय। जि हारलाखा